जायोना Yes, जादों लाइभआवहाय फार्स्ट टाइम माने दिनैयो माइ हादों दै लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय सार मेडाम नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो सायखंब्लग इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जालायबाय गिबियावनो नै लाल साहा माने साहाखौ लोंग्रोनानै लानोसै बरियानो लोंनानै इनिफ्राय मा होनो माइखौ एसे हानो ट्राइ खालामसै दै ओमफ्राय नै माइ हाग्राफ्रा ओरैजाय साहा लोंनायनि माने दायो दसे जिर'नि मोन्दों साहा लोंनायनि माने जिर'नि मोन्दों बाटा सिपुर कर लागे सब दान काटा आदमी गिला पूरा मोर दुकान के कस्टमर लगी तो दायो लोगोफोर आंबो माने माइखौ हानो रेडि जाबाय नै खासिखौ लाबाय आङो सोर सोरहा माइ हागासिनो दं सोर सोरहा हाखांबाय कमेन्ट खालामलायदो दा आङो माने माइखौ एसे हानो ट्राइ खालामनि अबथिनायखौ हानांगौ आङो दायो माने सोंना लानो र' मालिकनाव दायो आं माने फार्स्ट टाइम माइ हानोसै जायोना Yes, जादों लाइभआवहाय फार्स्ट टाइम माने दिनैयो माइ हादों दै लोगोफोर नोंथांमोननो जुदि माइ हानो नांगौ आंखौ लिंहरनो हासिगोन रोंबाय बेसे गिदिर बुरसे एसेबां जाबाय ओमफ्राय बेखौ ओरै बास जाबाय हानो रोङा नालाय दिनैसो माने हानानै नायदोंमोन ट्राइ खिन्थु जायाखैनो आंना हानाया ओंखायनो हाला आङो लाजिबाय नैबे जिमान बिफां लाइफां माइ आबाद नैबे जिमान गामि नुहरदोंना नैबेफोर दुब्लि फोथार बेफोरो गासिबो बेलस्रि एरियायाव गोलैयो आरोना जोंनियाथ' जाहैबाय दिकियाजुलि एरिया आं बर्तमान दा निजोमपुर गामियाव दङ नैबेनो निजोमपुर गामिया नैयो प्रमान दङ बेलस्रि एरियायावहाय माइ हागासिनो दं दायो आदा लुकासमोननि न'आव दंफैयो निजोमपुराव ओमफ्राय दा माने माइ हागासिनो दङ एसे देखायलांबाय थानो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर दायो 12 बाजिनि ओंखाम जानोसै बयलार आलु बाथोन दालि ओंख्रि जाखांबाय ओमफ्राय दा माने दुब्लियाव थांफिनसै ओमफ्राय दा माने माइ हाग्राफोर दाबो माने ओंखामखौ जाखांबाय बिसोरो दुब्लियाव थांजोब्बाय ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आदा लुकासलानि न'आ इनिफ्राय नैबे आरोना निजोमपुर गामिया नैयो निजोमपुर लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला
चेनेलखौ साफाग्रा माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांबाय थागोन आसा खालामो थ' एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि